आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननो मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं माखासे बर' माहारिनि गेजेराव सोलिबाय थानाय जितु बार्निं प्रब्लेम अफ बड' कमिउनिटिनि सायाव बेस खालामनानै आं सावरायनो नाजादों। स्पेसियेलि आं बे टपिकआव बर' आइजो आरो हाबा जाखानाय हौवा आरो हिन्जावफोरनि गेजेराव आथिखालाव जिबायदि थासारि सोमजिगासिनो दं बिनि सायाव आं फंनैसो सावरायनो नाजानाय जादों। आं बेवहाय बार्निं प्रब्लेम अफ बड' कमिउनिटि होनदोंब्लाबो आं बावहाय हाबा जानाय बर' हौवा आरो हिन्जावनि गेजेराव जितु सेक्सुवेल रिलेशनशिप एबा लाभ एफेयार्स जालायनानै जोंनि समाजाव आथिखालाव सामफ्रोमबो सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारनाय आरो सोरबा हिन्जावा सोरनिबा हौवाजों लाभ क्रस जानानै गोसो गोरबो खुलिलायनानै सेक्सुवेल रिलेशनशिप जालायनायनि इयुनावबो बिथांमोना गाव गावनि जितु सेक्रेसि बेखौ हाइड खालामना दोनाब्लासिनो बिथांमोना सानैनि गेजेराव मोजां मोनलायनायखौ मोगथां महर होनो थाखाय आसामनि दाब दाब जायगायावनो स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि हाबा जाखानाय हौवा आरो हिन्जावनि गेजेराव जि दोनखारलांनाया मोनसे गोदान मडार्न कालचार हिसाबै नुजाथिदों। बेयो जोंनि हारि जौगानायनि थाखाय मोनसे खोब सौदावनाय मोनसे टार्निं पइन्ट। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुंफ्रा बेनि सायाव साननांगोन आरो जों बे जेंनाखौ माबोरै समाधान खालामनो हायो बेनि सायाव बेस खालामनानै दिनैनि समाजा खोब नोजोर बोनानै खामानि मावलांनायनि गोनांथि दंसै। आरो साफ्रोमबो बर' सेंग्रायानो होन बा बर' हौवायानो होन बर' हिन्जावानो होन गावनि फिसाय थाखानानै हाबा जाखानानै सिन्दुर लाखानाय आइजोफ्रा बा हौवाफ्राबो हाबा जाखानायफ्रा गुबुननि हिन्जावफोरजों मबाइलजों रायज्लायनानै लाभ ग्रस जालायै सानसेयावनो गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बा बर' हाबा जानाय हौवाफ्रा दोनखारलांबाय थानाया जोंनि थाखाय खोब मोनसे साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो बे हाबा जाखानाय हौवा आरो हिन्जावनि न'खराव सोरबा गथ' सासे दं, सोरबा गथ' सानै दं आरो सोरबाया बिफानि बा बिमानि इनकाम सर्सखौ लानानै बिथांमोननि न'खरा सोलिलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेबादि बुब्लियावनो माखासे हाबा जानाय बर' हौवा आरो बर' आइजोफ्रा सोरबा बांगालर, सोरबा शिलं, सोरबा हारियाना, सोरबा मुम्बाइ, सोरबा दिल्ली, सोरबा गवा दाब दाब जायगायाव दोनखारलांनानै नैथि खेब जुलि जाहैनानै बिथांमोना गोजोरै रायजो जानायनि जिथु सिमां नुदों बे सिमाङा सोरनियाबा जाफुंदों आरो सोरनियाबा जाफुङाखै। सोरबाबा रायजोफोरजों हमजानानै, सोरबाबा बबेबा मोनसे आफादफोरजों हमजानानै दोखो दोखो बुग्लिजादों, दोखो दोखो साजा होदों। गोबां जोंनि बर'नि हौवा आरो हिन्जावफ्रानो देहायारि फिजिकेल टर्चार जानांदों आरो नोरजिया जिउ खोनो गोनां जादों। आरो बिथांमोननि जि गथ' गथाय बे गथ' गथाया जाबादि सोलोंथाइ लानानै मोनसे समाजनि खामानि मावहैनो गोनां मोनसे हाथरखि होननानै बुंजायो। बे थरफा थरफा समाजनि हाथरखि जानो गोनां जोंनि जाखांफुनाय उन्दै गथ'साफ्रा बिमा बिफा गोमाजादों, हावरिया जादों, स्कुल बायदिसिनायाव दोनलांग्रा गैया जादों। सोरबाया थाखा फैसा गथ' गथायनो गथायनानै होनो हायियाव माखासे गथ'फ्रा हावरिया जानांदों आरो फरायसालियाव थांनायनि जानथायाव थानानै सोलोंथाइ गैयै जाबोनो हमदों। होमब्ला नों साननानै नायदो, सानसेयावनो गोबां आइजोफ्रा खारलांबाय थायो। फेसबुक खुलिबानो, इउटुब खुलिबानो जों सानफ्रोमबो हाबा जानाय बर' हौवा बर' हिन्जावनि खौरांखौ जों मोनबाय थायो। होमब्ला मोनफ्रोमबो गार्जेनफ्रा बेफोरबादि जालांबाय थायोब्ला जोंनि बर'फोरनि जि जाखांफुनाय गथ' गथाय बिसिनि सोलोंथाइयारि बिथिङा माबादि जाहैगोन बे साननो गोनां। होमब्ला बोसोराव बेसेबां गथ'आ हावरिया जागोन एबा बेसेबां गथ'आ बिमा बिफा गोमाजानानै
बा बिमा बिफानि अननाय मोनाबासिनो हावरिया जानानै थानांदों आरो बिसोरो गावनि फरायनाय फारसे लेहेम जानांदों आरो फरायनायनि जानथायाव थानानै गावनि जिथु गेदेर सिमां बे सिमांखौ बिथांमोना सौसिनो हायाखै। बेनिखायनो साफ्रोमबो हाबा जानाय बर' हौवा आरो बर' हिन्जावफोरखौ आं खावलायो, सोरहाबा मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं जालायनानै सेक्सुवेल रिलेशनशिप जानायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बे मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरै जिथु सोलिबाय थानाय लामाखौ जोंनि समाजनि सिगाङाव नोंथाङा लांदां फोथाराव नुसारनाय दिन्थियाबासिनो गावनि खांखुवा आखुनि जिथु आखुथाय बे आखुखौ दिन्थियाबासिनो सोलिलांनायाव बा सिक्रेसि मेनटेन खालामनानै सानलाय हनलायै रिलेशनशिप जानायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय रिलेशनशिप जाब्लानो दि सोरबा हौवाखौ हिन्जावा गारनानै खारनांगौ बा हिन्जावा सोरबा हौवाजों थांनांगौ बे खोथा नङा। जोंनि बर' आइजोल' नङा बा बर' हौवाफोरल' नङा, मोनफ्रोमबो समाजावनो बेबादि सेक्सुवेल रिलेशनशिपा जायो। नाथाय जौगानाय माहारिफ्रा बे सेक्सुवेल रिलेशनशिपखौ खोब साइलेन्टै बाहायो आरो खोब सिक्रेसि मेनटेन खालामनानै बिथांमोना सोलिलांनो नाजायो। नाथाय जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेराव हाबा जाखानाय हौवा आरो हिन्जावफ्रा गाव गावखौ बावगारनानै सेंग्रा सिख्ला बादि मोनफ्लाङो नामा? दा बेफोरबायदि थासारिजों गब'नानै गावनि अनसुलि बिसि गावनि अनसुला फिसायखौ गारनानै माबादि गथ' गथायजों लोगोसे गुबुननि न'खराव थांनानै माबादि गोजोन संसार जाहैनो नाजायो, बे जोंनि थाखाय साननानै नायनो लागा खोथा। मानोना सोरबाया बेबादि खारलांनानै गोजोरै रायजो जानो सिमां नुदोंबा बे खोब दुखुनांथावना खोथा जागोन। मानोना साफ्रोमबो हौवा एबा हिन्जाव हाबा जाखानायफ्रा जाबादि थांखिखौ लानानै बिथांमोना दोनखारलाङो, बे दोनखारलांनाया प्राय 100आव 10%आल' जाफुंनो हागौ। नाथाय माखासेफ्रा सोरबा हमजानानै, सोरबा केस फाइलिं खालामजानानै, सोरबा बबेबा मोनसे संगठनजों हमजानानै दोखो दोखो बुजानानै देहा आरो सोलेरारि नोरजिया जानानै जिउ खांनायखौबो जों नुगासिनो दं। नाथाय खोब सानै हयै जोंनि बे जिथु जोंनि समाजाव दा आथिखालाव जाबाय थानाय जिथु हाबा जाखानाय हौवा आरो हाबा जाखानाय हिन्जाव बिथांमोननि जिथु खारलायनाय थासारि, बेखौ जों एसे खमायनो हायो नामा? बेखौ जों गुबुन वेजों लांनानै बेखौ ससियेल मिडिया बा इउटुबाव भाइरेल जायिबादि जों खामानिखौ मावनो हायो नामा? आरो मबाइलफोरखौ जों लानानै बेफोरबादि सेक्सुवेल रिलेशनशिप जानाय समाव मबाइलफोरजों भिडिअ केमेरा खालामनाय, आथोन गोरोबनायखौ सावगारि खालामनानै गावनि मबाइलाव सेभ खालामनाय, बेफोर आखुखौ जोङो फोजोबनो नांगोन। नङाब्ला नोंथांनि मबाइलखौ माब्लाबा सोरबाया दांनानै बा मालाबा समाव नोंथांनि मबाइलनि पेटार्नखौ खेवनानै सोरबाया नायखुङोब्ला नोंथांनि मबाइलाव माबादि भिडिअ दं, माबादि मेसेज दं, बेफोरखौ नायखुमायोब्ला नोंथांनि गासै गुमुरखौ नुनो मोनो। दा बेफोरबायदि फिसा फिसा जाथायफ्रानो गोग्गो न'खराव मालाबा सुनि लानानै फैयो, जाय फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि गथ' गथाय, नोंथांनि गोजोन न'खर आरो नोंथांनि जिथु स्टेटास बा समाजाव नोंथाङा जाबादि सन्मान दं, बे सन्मानाबो गैया जालांगोन। आरो नोंथांखौ मोनसे समाव गोग्गो सुबुं सानोमोन, होमब्ला नोंथांनि बे गोग्गो समाजाव थानाय जिथु सन्मान, बे सन्मानाबो गोमालांगोन। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो हाबा जानाय हौवा आरो हिन्जावफ्रा खोब सामोलै जों मबाइलखौ बाहायनो आरो बे जोंनि जिथु मबाइलजों फन हरै हरै सोरनिबा हिन्जावखौ बरायनाय, सोरबा हौवाखौ बरायना लानाय, बेफोरबादि थासारिखौ जोङो खमायनो नाजानि। आरो आथिखालाव फ्राय मानसिफ्रानो मबाइलनि जोहै खायसे खोथाफोरखौ बुंलायनानै एक्सप्रेसन खालामलायनानै सोरनिबा गोसोखौ खावनानै लानाय, सोरखौबा सोरनिफ्राय सेनानै लानाय, बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव सोमजिबाय थादों। दा बे जोंनि समाजाव जाबाय थानाय जिथु खारनायनि कालचार, दोनखारलांनायनि कालचार, सोरनिबा हिन्जावखौ सोरनिबा हौवाखौ लानानै खारनायनि कालचार, बेखौ जोङो फोजोबनो नाजानांगोन। आरो
बेखौ जोङो गुबुन मोनसे वेजों जोङो दैदेननानै माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ साफ्रोमबो सानलायनो नांगोन। नोंथांनि सिगाङाव नोंथांनि गथ' गथाय दङ, बिमा बिफा दङ, गामि दङ, नोंथांजों लोगोसे नोंनि बिसि दङ, नोंथांजों लोगोसे नोंथांनि हौवा दं। जाहाथे नोंथांनि हौवानि न'खर, हौवानि फोलेर, हिन्जावनि फोलेर गासैबो गाव गावनि मान सन्मानखौ हमथानानै लाखिनो हायो। मानसि हिसाबै साफ्रोमबो मानसियानो एसे एला गोरोन्थिया थायो, नाथाय फिसा गोरोन्थिखौ लानानै मालाबा सोरबा गावनि हिन्जावखौनो होन, गावनि हौवाखौनो होन, बांद्राय सेबलायनाय, बांद्राय सोंखारिनायावबो सोरबाया सोरजोंबा फन कल खालामनानै माबा मोनसे रायलायनायखौ लानानैबो गोसोथोयै बायदिसिना जालाय होनानै बुलायनायनि जाहोनावबो माखासे बेफोरबादि जाथाया जाबाय थादों। ओंखायनो जोङो जितु सेक्सुवेल रिलेशनशिप आथिखालनि मडार्नाइजेसननि जुगाव बेफोरखौ जोङो सामलायनो रोङोब्ला खोब नर्मेल आरो सामलायनो रोङाब्ला बेयो खोब गेदेर। दा ओंखायनो जों गाव गावनि खांखुवा आखुफोरखौबो जों सिखोमानानै दोननो नांगोन आरो मबाइलजों भिडिअ केमेरा खालामनानै गावनि सावगारिखौ दोनथुमनाय बा लाखुमानाय बा सोरनोबा हरनाय बेफोरखौ जों दोननांगोन। मबाइला नोंथांनि जिउआव जौगानायबो लाबोनो हायो, मबाइला नोंथांनि जिउआव बेसेबांबा खैफोदबो लानानै होफैनो हायो। नंगौ, आथिखालनि मुगाया जाबाय इनफरमेशन टेक्न'लजिनि जुग। बे जुगाव आथिखालनि जुगा इनफरमेशन टेक्न'लजिनि जुग। बे जुगाव जों मबाइलखौ गारनानै जोङो सोलिनो हाया आरो बे मबाइला जोंनि जिउनि मोनसे पार्ट जानानै फैबाय। दा साफ्रोमबो मानसिनि जिउआव मबाइलनि जोहै गोबां खामानि मावनो हानाय बा गोबां खौरां लालायनो हानाय बा मिथियैखौ मिथिनो हानाय सानफ्रोमबोनि जोंनि बेसिक निड्स